ब्रैजिनं रौथा बियाबनि लाइलांफारा आरो गेरुआ थांलाय फैलाय लामाया बोसोरसे सिगांनिफ्रायनो हान्थामेला आरो फरायसालि थांलाय फैलायाव गोबां हाराखास्थिजों सहायनो गोनां जादों रायजो राजा आरो फरायसाफोरा। नंगौ, बोसोरसे सिगांनिफ्रायनो परिमल सयकिया मुंनि सासे टिकादारा 15 नं राजा लामानिफ्राय 40 नं रौथा बियाबनि सिङाव थानाय लाइलांफारा गेरुआसिम थांनाय लामाखौ मावदोंमोन। नाथाय दासिमबो बे थांलाय फैलाय लामाखौ मावफुंनो हायैयाव गोबां खस्थ' सहायनो गोनां जादों ओनसोलनि रायजो राजा आरो फरायसा बिथांमोनहा। मिथिनाय बादिब्ला 15 नं राजा लामानिफ्राय लाइलांफारा गेरुआसिम थांनाय लामानि गेजेराव मोनसे दालां दंमोन आरो बेखौ गोदान बानायफिननायनि मुङाव सिफायनानै दासिमबो एसेबो मावफुंनो गोसो होयै एबा लेहेम खालामनायखौ नुनो मोनगासिनो दं। जायनि जाहोनाव गोबां फरायसाफोरा फरायसालि थांलाय फैलाय, हाथाय बाजार, बेफार फालांगि खालामनाय, बेरामिखौ देहा फाहामसालियाव लांनाय गोबां बिथिङाव हाराखास्थिजों सहायनो गोनां जानायखौ जोंनि खौरांनि गेजेरजों फोरमायदों गामिनि सुबुंफ्रा। आरो थाबैनो आसाम सरकार आरो बिटिआर सरकारखौ बे लामानि सायाव नायबिजिरनानै आबुङै मावफुंनो खावलायदों गामिनि सुबुंफ्रा। दानिया फैदो टिकादार परिमल सयकिया बिथांनि सायाव रायजो राजाफ्रा मा बुंदों आरो बिटिआर सरकारनिसिम मा खावलायदों जों आबुङै मिथिना लादों। दिनै जोङो नैबे गेरुवानिफ्राय लाइलांफारा 15 नं लामा राजा लामासिम जोंहा मोनसे 2.5 किल'मिटार लामा सेंसन जादोंमोन। दा बे लामाखौ दिनै बोसोरसेयानो जानोसै, खिन्थु बे लामाया दिनैसिम कमप्लिट जायाखै। ओमफ्राय नैबे गेजेराव नोंथांमोना नुदों नैबे दालांखौ, बे दालांखौ बिसोर बुफायना दोननानै दिनै बोसोरसे जानोसै जे बिथिं थांलाय फैलाय रावबो थांनो हायाखै। बिथिं लालफुल स्कुल लालफुल बाजार दङ, जोंहा गिरा बाजार मोनसे दङ, आरो बिथिं लाइलांफारा हाइ स्कुल मोनसे दङ, एम इ स्कुल दङ, बर' मिडियाम दं, एसामिस मिडियाम। ओरैबो बाजार थांनो हाया, ओरैबो बाजाराव थांनो हाया। दा जोंहा बिराद उसुबिदा जादों। जेरै लामाखिनिया खुनुरुखुम थांलाय फैलाय खालामनो हादोंब्लाबो जोंहा नैबे दालांनि कारनावनो थांनो हायाखै। दालांखौ बिराद अबहेला मावदों। बेखायनो जोङो आसा खालामदों जे जोंहा बे दालां नङाब्ला बे दालांनि कारनाव जोङो दा भबिष्यतनि बेराम आमार जुदि डिलिभारि जायोब्ला, डिलिभारिबो लांनो गोनांबा, मुलियाव लांनो गोनांब्ला जों ओरै रौता जानानै 16 किल'मिटार नैबे गिरुवानिफ्राय जिहेथु हाइवे मोनहैगोन लालफुलसिम, बिसिमानो 16 किल'मिटार जायो। दा जोंहा नैबिजोंबा 5 मिनिटफोरल'सो जायोमोन। दा बेखायनो जोङो नैबे आसाम सरकार आरो ओमफ्राय बिटिसि सरकारखौ थाबैनो जोंनि नैबे दालांखौ जाहाथे बानायना होयो, जाहाथे जोङो गासिबो रायजो राजाया जाहाथे स्कुल कलेजाव थांनायाव जाहाथे उसुबिदा जाया, थाबनो जाहाथे लामाखौ बानायना होयो। बे लामानि कारनाव जोंहा किसुमान स्टुडेन्टफ्रा थांनोबो हायाखै, फैनोबो हायाखै। जे जोङो किसुमान स्कुला दाबो थांनो हायाखै। आरो नैबे दाखालि दै बानायावथ' थांनोनो हाया। नैबे दा दै रानब्लाबो एसे एसे बारनो हायो, खिन्थु ड्रेस गाननानै थांनो हाया, स्कुल साइकेल बाननो हाया। बेखायनो आसा खालामदों जे नैबे गभर्नमेन्ट, बिटिसि गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टआ नैबे दालांखौ जाहाथे थाबनो जाहाथे बानायहोनानै जाफुंहोनो थाखाय खावलायनाय थाबाय। थिकादारनि नामखौ मिन्थिना परिमल सयकिया होनना मिन्थिदों। आरो बेनिफ्राय बेजोंनो लोगोआव थाफानाया जोंनि बे खाथिनिनो ओरै कि नाम আছিল তাতো हेरि बाबुल सयकिया ना, बाबुल, बेबो थाफादों। ओमफ्राय दिनैसिम जों नुनो मोनाखै आरो थिकादारखौ जों नुफेराखै, लोगो मोनफेराखै। आरो बिराद अबहेला। ओमफ्राय मिस्ट्रिखौ जोङो सोंदोंमोन जे खामानिखौ मानो एसे अबहेला मावदों। ओमफ्राय मिस्ट्रिफ्रा बुंबाय, मालेनिफ्रायलाय मालखौनो गारा, जों बोरै मावनो, बिदि होननानै आवगायनि दल मोनसे मिस्ट्रिया बिदि बुंलांदों जाहैबाय। ओमफ्राय मिस्ट्रिखौ दिनैसिम माने माबाखौ थिकादारखौ जों लोगोखौनो मोनफेरनाय जायाखै, मिस्ट्रिखौ, थिकादारखौ। बेखायनो गुरै खावलायदों जाहाथे थाबैनो दालांखौ बानायनानै जोंनि बे थांलाय फैलाय रायजो राजाखौ जेने स्कुलनि गथ'फोर थांलाय फैलाय खालामनो हानायनि सुबिदा खालामना होयो। बेखौनो सरकारनिसिम खावलायनाय थाबाय। नैबे लामानि कारनाव थारमाने किसुमान फरायसालिनि गथ'फ्रा थांलाय फैलाय खालामनायाव बिराद उसुबिदा जादों। आरो बिनिफ्राय बिसोरो जिहेथु दालांखौ बानायदों, सिमफायबाय, बानायगोन आरो बेखौ बारलांनायनि खुनु माने सुबिदाखौनो बानायना होआखै। नाहरनो हायो, नोंथांमोना नुयो जे खुनुरुखुम थांलाय फैलाय खालामनो हानाय सुबिदा खालामनायबाबो बिराद गोजोनगौमोन। दा बेहाय किसुमान गथ'फ्रा दासिम थांनो हायाखै, फैनो हायाखै। बेबायदिनो माने थांनो फैनो हायियाव स्कुलनि गथ'फोरखौ माने बिराद दिगदार जादों आरो। दा बेखायनो थाबैनो जाहाथे बे लामाखौ, दालांखौ जाहाथे बानायना होयो। आरो नङाब्लाबो दालां ओंखारनायनि सिगां नैबे साइडथिं माबा मोनसे बारलांनो हानाय सुबिदा खालामना होनो थाखाय